खुलुमबाय JN बड निउज चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासे नायलांदो। बाक्सानि गासै गियानपीठ डिग्री कलेजनि नब्लाङाव ड्राग्सनि सायाव सांग्रांथि सावराय जथुम हाबाफारि लादों। बाक्सानि सदर थावनि मुसलपुर निकासिनि गियानपीठ डिग्री कलेजनि नब्लाङाव मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों ड्राग्सनिफ्राय सांग्रां जानायनि सायाव सावराय जथुम हाबाफारि लादों। 72थि आजादी का अमृत महोत्सवजों सोमोन्दो लाखिनानै नेशनेल कमिशन फर प्रटेक्शन अफ चाइल्ड राइट्सनि बानजायनायाव बे हाबाफारिखौ खुंफुंनाय जादों। बे सांग्रांथि सावरायनाय जथुमाव आथिखालनि लाइमोनफोरा ड्राग्सनि खबाव गोग्लैनाय आरो उन्दै गथ'फोरखौ लांखारनायनि सायाव गोथौवैनो सावरायलायनाय जायो। बे हाबाफारियावनो फारियै बाहागो लायो बाक्सा DLSनि सेक्रेटारि, बाक्सा जिल्लानि SP, बाक्सा जिल्लानि चाइल्ड प्रटेक्शन अफिसार, बाक्सा जिल्लानि CDPO, बाक्सानि मेम्बार, चाइल्ड वेलफेयार कमिटिजों लोगोसे गुबुन गुबुन फरायसालिनि फोरोंगिरि आरो फरायसाफोरा। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय माजबाद सिखारि दाङा अरुणाचल सीमानिफ्राय गिख्रंथाव हाथियारखौ बोखांदों। माजबाद पुलिसआ गोख्रोङै सन्धाननानै बे हाथियारफोरखौ बोखांदों। बोखांनानै मोननाय हाथियारानो जाबाय AK-56 राइफल आरो गासै 20 गुलि। मिथिनाय बादिब्ला बे हाथियारा हा सिङाव फबनानै दोननायमोन। थांनाय सानखालि हरनि समाव उदालगुरि जिल्लानि ASP आसुरा जीवन बरुवा आरो माजबाद पुलिसनि OC राजीव गहाइनि गोख्रों नायबिजिरनायाव बे हाथियारफोरखौ नायबिजिरनाय जायो। हाथियार मोननायखौ लानानै दा पुलिस बिफाना अरुणाचलनि सीमायाव गोख्रोङै नायबिजिरगासिनो। गंसे फरायसालियाव गंसे खिखर सिङावनो सासे सुबुंनि गोथै देहा बोखांनो हायो। बे गोथै देहाखौ बे फरायसालियावनो मावनाय सासे टेट फोरोंगिरिनि होनना मिथिनो मोन्दों। बे गोथै सुबुंनि नामखौ पंकज कुमार दास आरो बियो सट्टेबारिनि रावले मुंनि गामिनि होनना मिथिनो मोन्दों। टेट फोरोंगिरि पंकज कुमार दासनि थैनायनि गुबै जाहोनखौ दासिमाव जेबो खौरां मोननाय जाथ'वाखै। बे जाथायखौ खोनानानै बरपेटानि पुलिस बिफाना जाथाय जानाय जायगासिम फैनानै बे जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायो। पुलिसनि सुलुङा फोरमायनाय बादिब्ला फैगौ 12 डिसेम्बराव गासै 1,000 ब्रु उदखारिफोरा हाथियार गथायगोन। आसामनि हाइलाकान्दि जिल्लायाव ब्रु उदखारिनि गोबां सोद्रोमा पुलिसनि सिगाङाव हाथियार गथायगोना रायजोआव गोजोननि लामाखौ इसारा होदों। हाइलाकान्दि उफ्रा SP बिद्युत दासआ बुंदों इउनाइटेड डेम'क्रेटिक लिबारेशन अफ बाराक भेली आरो ब्रु उदखारिफोरा मिज'रामजों नांजाबनाय सीमायाव हाथियारखौ गथायगोन। मख'नो गोनांदि थांनाय 2018 मायथाइयाव मिरु सरकार, मिज'राम सरकार आरो त्रिपुरा सरकारा ब्रु फ'रामजों गोरोबथा जादोंमोन। पुलिसनि सुलुङा बुंदों बिसोर मोननै उदखारि आफादा हाइलाकान्दि जिल्लानि आसाम मिज'राम सीमायाव थांनाय माखासे बोसोरनिफ्रायनो बायदिसिना जाथायफोरखौ खालामबोदोंमोन। जर'खायै BJPनि दैदेनगिरि प्रातुल देबखौ बुथारनाय जाथायाव बे उदखारियानो लोब्बा दं होननानै पुलिसआ फोरमायदों। राजस्थान जधपुरनि बुंग्रा गामियाव थांनाय बिस्तिबार सानखालि मोनसे हाबाथिलियाव गिख्रंथाव अर खामदों। हाबा जानायनि एसे सिगाङावनो बे गिख्रंथाव जाथाया सोमजियो। बे जाथायजों हाबा जानो फैनाय 4 आलासिफोरा जायगायावनो जिउ गोमानाङो आरो गासै 60 सुबुंफोरा गोब्राब जोखोम जानाङो। मिथिनाय बादिब्ला बे हाबायाव गेस सिलिन्डारा गिख्रंथावै बेफ्रुदों आरो बेबादिनो गिख्रंथाव जाथाया सोमजियो। गेस सिलिन्डारा बेफ्रुनाय लोगो लोगोनो हाबाथिलिया अरजों खामनानै गासैबो गिख्रंथाव महर लायो। जाथायखौ मिथिनानै अर खोमोरग्रा हानजाया जायगासिम सौहैयो आरो अरनि गिख्रंथाव महर लानायखौ दबथायनो नाजायो। दा जाथायजों जोखोम जानांनाय 60 सुबुंफोरनि मादाव गासै 42 साखौ MGH देहा फाहामसालियाव लांनाय जायो। बे जाथायखौ लानानै नायबिजिरनाया सोलिगासिनो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।